थुनाय दङ जों दिनै दिनै वाइ डिस्ट्रिक्ट कमिटिनि वाइ टेपनि दिनै समाय थांनानै खायसा पान्डा सिङाव पान्डा खालामनाया थांबाय दङ दिनै सिटेस मेमोरियेलनि कमिटि हल दङ बिसोरनि समाय थांनानै पान्डाआव दिनै फाइ मानजाक खायनाय दिनै वाइ टेपनि सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट MDC सार दिनै सार रुनेल फाइ मानजाक खायनाय बे फाइ मानजाक खायनाय दिनै नाइन हालालि आश्रम बायनि MDC सार अनन्त देबबर्मा बे फाइ मानजाक खायनाय दिनै वार्किं प्रेसिडेन्ट प्लास दिनै MDC सार धीरेन देबबर्मा बर' जथन खायस' बायजा बिजार जासायनानै बिसोरनो बर' दिनै हल नगा हाबानो जों दिनै दिनै उसमाय थांनानै आबोनि मेन नाहाल मुखेबानो जों बसकांगो दिनै गेटा टिप्रोलानि मुभमेन्ट न बाहायके क्राक खायै एबो जों प्लान थांमान दा आबोनि लगे लगे जों दिनै इयुथ दङ दिनै टिप्रामो थानाय दिनै बारानि बेक रेंक दिनै बेक बुन दिनै मथानि जों आबोनि मा केबल स्ट्रं खाय मनो काहामनायसो सिनानि टिप्रामो समाय थाङै दिनै थानसानि मारि जे गुबाग्रानि टिप्रामो था आरो नै मारियो सामुख्रिनाबो जों दिनै मो पान्डा संस्था